खुलुमबाय। आं दिनै SSCD कनस्टेबलनि 2018 मायथाइनि फाइनाल मेरिट रिजाल्टनि बागै सावरायनो सानदों। जोंनि आसामनि बर्डार डिस्ट्रिक्टनि ST फोरनि थाखाय बेयो जोंनि आसामाव बर्डार डिस्ट्रिक्टआ मोन 8टा दं। मोन 8टानि गेजेराव जोंनि STनि सिटआ 32टा। ओमफ्राय बेखौ मा होनो 32टानिफ्राय 8टा रानोब्ला मोनसेयाव 7 मोनसे डिस्ट्रिक्टआव 7 खरै गोलैयो STआ। दा बेनिनो मेडिकेल पासआ जोंनि बर्डार डिस्ट्रिक्टआवबो STफोरा गोबाङैनो दं आरो STफोरा खायसेनि एजआ 23सिम जेब्ला फर्म फिल आप खालामदोंमोन बेखिनियाव 23नि सिङाव दंमोन आरो बिसोरो जेनेरेलाव थांगोन। ओमफ्राय मार्कआ बुरजा जानांगोन एखे जेनेरेलाव हाबनाय जानांगोन अब्लाना बिसोरो जेनेरेलाव थांगोन मार्कआ बुरजाफोरा आरो। ओमफ्राय जायफोरनिया खम बियो जोंनि ST खथायावनो थागोन। ओमफ्राय जोंनि दा नै एक्सपेक्टेड आरोना जोंनि हाइस्टआनो 45 काटअफआ 45सिम थांनो हायो होनना बेयो मोनसे आंनि एक्सपेक्टेड। मानो होनोब्ला जोंनि बाक्सायावनो आं दा मोनथिनायाव गोबां केन्डिडेटफोर दङ SSCआव मेडिकेल रिमेडिकेल पास जानानै थानाय। बेखायनो आङो बेखिनिखौ सानदों जोंनि बर्डार डिस्ट्रिक्टनि काटअफआ 45नि सायाव थांनायनि आसा दं। दा बेखायनो आंबो सम सम टेनसन जाखाङो आरो आंनियाबो मार्कआ खम नालाय। ओंखायनो जोंनि जेनेबा बर्डार डिस्ट्रिक्टनि STफोरा खायसेनि एज आरो मार्क बुरजाफोरा जेनेरेलाव थांगौबा जादों आरो अब्लाना जोंबो जेनेबा सिलेक्ट जानायनि आसा दं। नङाबाथाय सिलेक्ट जागोन बादि आसायानो खम सम्भब नङा बेखिनियानो आरो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एबा खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। जायफोरनिया 50नि आपखा बिसोरो जेबो टेनसन लानांगौ गैया। बिसोरो फिजिकेल एक्सारसाइस खालामबाय थानाया गाहामखा बिसोरना सिलेक्ट जाखागोन आरो बेयो 110% खाटां। दा बेखिनियावनो दोनथ'बाय, गोजोन्थों।